हेल' गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअजों गासैखौ बरायनाय जाबाय आसा खालामो गासै मोजाङैनो दङ दासान्दि आं बिसोरनि मोजां अननायाव मोजाङैनो दङ स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ मा जागोन बिदिबा नायलांबाय थादो ना मा होनो बिदिबा लेट्स गो चिल्लो Hai guys, आं दिनै गोदान भिडिअ खालामनो नागिरदों दिस्टार्ब फैबाय थायो नै आं दा थाबायगासिनो